हेलौ। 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 औ सोरमोनथाय? औ सोरमोनथाय? नङा नों सोरमोन? नङा नों सोरमोन? आयौ सोर मोजां खिथाहर दे। मोजां खोन्थाखादों माथो। सोर ओमफ्रायो? ओमफ्राय नों सोरमोन? दे नोंखौ खिथागोर नों सोर? औ। सहरलै सिनाया नोङो। सोर? सहर। सहर। ओमफ्राय आं नाम्बारखौलाय बहा मोना? आया ओमफ्राय आं मोनाखैना नोंसो हरदों। ए आं जादों। औ। ओमफ्राय दा मा खालामदों? आं उन्दुनानै दं नै। सोर लोगो दंफैयो नामा? औ। जारौ लोगोआ दङ? मा? जारौ लोगोआ दंफायो नामा नोंजों? जारौ? सोर जारौ? औ लोगो फन हरदों दे। The person you are speaking with has put your call on hold. Please. जारौ? सोर जारौ? सोरखौ कमप्लेट खालामखो? गब्रंखौसो कमप्लेट खालामबाय नामा? ओहो कमप्लेट नङा, दानो हराव दोनहरदोंमोन माने फन हरदोंमोन। आंजों एसे मोजां रायलायब्रा। औ दे मोजां रायलायबाय। सोरमोन? आं सहर होनबाय दा। सहर? नों बबेनिमोनलाय ओमफ्राय? आं आमथिखानि। हा? आमथिखानि। आमथिखारि ना मा होनदों? आमथिखा आमथिखा। आमथिखा? औ। आमथिखाया बबेथिं मा डिस्ट्रिक्ट गोलैयो? बिजनि। दे नों खौसे खिथाना हरग्रोदो दे नों सोर? ओमफ्राय आमथिखाया मा डिस्ट्रिक्ट गोलैयो बबेनिथिंजाय? मोजां खिथाहर नङाबा आं नाम्बारखौ ब्लकआव थुगोन। बिजनि फुलबारि। आंखौ सिनायो ना सोर नोङो ना सिनायो ना सोरनिफ्रायबा मोन नाम्बारखौ? सोरनिफ्राय बावबाय नोङो? आइया आं सोर दे आं माला रावनिबो नाम्बार हराखै आं फन आं मेसेन्जारावबो हराखै नों आंखौथ' मेसेन्जाराव हरदों नों मानो? बे नोंनि खाथियाव थानाय लोगोआ गेलेखुमादों खोमा नोंनि मेसेन्जाराव। आयै आं हराखै सयथिबो आं मेसेन्जाराव रावजोंबो मेसेजखौनो गेलेया। ओइ खाथियाव थानाय लोगोखौ होनदों, खाथियाव थानाय लोगोआ। आंनि मबाइलखौ दाङा नोङो, दांबाबो बिदि मेसेज गेलेया। ओमफ्राय बेलाय न' खाथिनि नामा लोगोआ? हरा दे नों मोजां खिन्थाना लाहरबानो जायोना। ओमफ्राय मबाइलालाय मा थेरलाजोबखो? थेराखै दे मोजां खोनासं, मोजां टावार नाङाखै बेखायनो थेरदों। आं खोन्थाखाबाय दा अदालगुरिनि। ओमफ्राय उदालगुरिनिसो ना? आंखौ सिनायो नों? आंखौ सिनायो? सहर सहर। सहर आं सिनायालै। अबावलाय सिमाङा सिमां जालांबाय नालाय अबावथो गोसोआव थाबावनो नोंलाय? आयै सयथिबा आं मा होनबावनांगौ, आं रावजोंबो मेसेन्जाराव मेसेजखौनो गेलेया मिथिगौ, आं मेसेजखौनो गेलेखाया, आं मेसेजखौनो थुनो रोङा। नंगौ? औ। थुनो रोङा ओरैनोबासो खेनसे हरबा बाथ'रि बायदि फरायख'नो हालाय हरो। बहायलै जानला मोनला होनहरो। जानला मोनला नङा नोंखौसो बुंदां। ओइ दे दानहर दे आं रायज्लायनो बायो। ओमफ्राय नोंसिना मा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोनलाय? आं रायज्लायनो बायो जानला मोनला रायज्लायोबा। डिस्ट्रिक्टखौ मिथिया जाया। मा जानला मोनला जाखो आंलाय, मा जानला मोनला रायज्लायदों? थारमाने आं मोजां खिन्थाना लाहराबा रायज्लायनो बायो। खोन्थाखाबाय दा आङो माबानि अदालगुरिनि सहर होनबाय दा। बबेनिफ्राय मोना नों बेखौ सोंदोंना आंनि लोगोफोर ना सोरबा हरदों? नोंनि लोगोफोर हरदों। सोर नामा मा? सिंगेल आं सिंगेल होनबाय थानायखाय नोंनिखौ हरदों आरो। आं माला सिंगेल जाखो? नङालै आं सिंगेल होनना लादों नालाय ओंखायनो नोंनिखौ हरदों। सोर हरा? प्रिया हरदोंलै नोंनि लोगो प्रियाया। सोर? प्रिया। प्रिया? अ आयै आं सिंगेल नङा थारमाने आंना दंखायो। दंखायो? दंखायो आंना। आयै होनबालाय बिखायानो गावस्राजोबसिगोन आंना। दंखायो आंनो नाङा। होमबालाय नोंनि बे खाथियाव थानाय लोगोआलाय बेखौ लानोसै आरो दे आंहा। दंखायो लाइनावनो एनि टाइम थाखायो बेनाबो। ए माथो पस्टआनो खालि थाथारा होमबा। दे बे नाम्बाराव दाहर दे आंना दंखायो। ओमफ्राय नोंना माबा गैया, नोंना बिब' बिनानाव गैया? आंना बिनानाव गैया। बिब' दं दा? बिब'बो गैया आंहा। मासे आनलाखि हा? आंल' हारसिंखा। नोंल' हारसिंबालाय मोजांलै आं नोंखौ हाबा खालामनानै गोरजियाबो थानो हाबावगोन माथो बिदिबा। ओहो नाङा बिदि नङा, आंना दंखायो, बिदि बाथ्राखौ दासानथार, आंना दंखायो दे, दानहरदो, आं दानहरसै। दंखाबाबो माने ब्रेकआप जायोना सानसे समाव। ओहो ब्रेकआप जाया, जोंना ब्रेकआप जाखाया। जाफ्लांबायबा दा आंखौ गोसोखां दे। थाङाबो आं नांखाया, आं ब्रेकआप जाखाबाथाय नांखाया आंनो रावखौबो, आं बेखौ लाखागोन। मा राव बुंखो नोंलाय? मा इसर नोंखौसो बुङो, थार खोथाखौसो बुङो, मालाबाबो नंखाय खोथाखौ बुङा मानसिया। दा नोंखौ खालि होननायखायसो हरदों, नोंखौ खालिसो होनना बुंबाय थादों, ओंखायसो हरदों दा आंहा। लोगोफ्रा सिंगेल होनना खिथादों। औ सिंगेलखायसो, नोंखौ सिंगेल होननायखायसो हरदों दा आंहा। सिगांहाय गोबावै सिंगेल दंमोन नालाय, ओमफ्राय आं दाख्लै गोसोथोनाय लाबाय, नांला आंनो दा, ओमफ्राय आंना दंखायो। आयो अन्थावथाव गुस्थि थरलेले, नों बोरै मोनखो बेखौलाय? आंना दंखायो दे, दानहरदो दा, आं दानहरसै दे। मा बयफ्रेन्डआ हरगासिनो नामा? मा? बयफ्रेन्डआ हरगासिनो? औ नै हरगासिनो, वाइथिं मोनबाय, रायहरसिगोनसो। माबायदि गोसोथोलायनायलै, वाइथिं मोनबा लोगोजों न'निजों खुरमाजों रायलायनो मोना नामा? आंना थारमाने बिदि नोङो जाबाय नाम्बार गोदान ना, खुरमाजों रायलायनायखौ जेबो बुङा। होमबालाय? नों जाबाय सेंग्रा दस्रा, थारमाने बिदि गोसोथोनायफ्रा एसेबाबो दुखु मोनोना सेंग्राफोरजों रायलायबा। बारा जानानै खावना लायजागोन। थै दे आं रायलाया। दे होमबालाय।